Yes. Oh. A friend from Bhutan. Hello, welcome to India, brother. Thank you. Bengtol Ontaibari Maya Club and Library ni jitu dini opening match be area gamiaw anga da sofaibai de da मोनसे नखराव हाबनो नागिरदों नै माने एसे जाना लानायसै आरो जाथवाखै प्रग्रामाबो 12 तासोल जादों बिसोर नै रेडि नेनानै दं आदामोना सोरबा बे कमिटिनि मानसि सोरबा माने भलन्टियार बेबायदिना होमब्ला हाबलांदिनि दे नैबेयाव मोनसे नखराव नै बे नैबे न'आव दे सोरनि न'मोनलाय बुलबुल आदा बुलबुलनि न' नैबे ओमफ्राय नैबे जोंनि आदा प्रिय गोदो लोगो मोननाय बिराद एक्टिभ वार्कारखा दा मादैमोनाबो बिराद संनाय खावनायाव जाहोनाय लोंहोनायाव बेस्थ दा जोंबो जानायाव बेस्थ जासिगोन आरो जोंबो जानायसै जाबाय होमब्ला with अमा आयु लुबैनाङालै बिराद गोथाव नुखायो नै नुनो लङा माने गोथाव गुबैखा जोंथ जादोंना जों मिथिगौ ना माथो आदा गोथाव दा दे जाखांबाय नों दे लाय इसोरबो मिडिया मेन इसोर मिडिया पारसन बे फंबाय सासे ओरै फंबाय सासे नै जाबाय गोथाव दाउ जादों नै दाउ नै अमा दा आं बायदिखा आंबो अमा लासुखा डेन्जारसो इसोरो बेम दामग्राफोर मय सिखोमादों आगजुफ्राबा हनै नै बेसेबा गोलाव हनै सिलाया मयनिसो नोंसिनिया आमलाय बादानि सोनाब ओमफ्राय गामिखौ मा होनो मलानदुबि सालबारि मलानदुबिनि नै इसोर नांगौला लेंहर दा दामनायखौ खोनासंग्रोलै लेंहरलाबायग्रोना दा माबायदि दामो दा नायग्रो आं जाखांनानै ओंखारनायाव नैबेवहाय रोखोम माने खसाब गाननानै ओंखारनाय नुदों दे नैबेवहाय रोखोम खसाब गाननानै दं ओमफ्राय विथ दामि गारि नै बिसोरनो जाहैबाय जोंनि राइडार्स फ्रम आदा गोजोन्थों औ गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाब वाव जों बहाय मान बावनाय हाबाफारिनिफ्राय फैबाय मान बावनाय पेइं ट्रिब्यूट टू द डी जाब्रां मास्टार डी जाब्रांनाव पेइं ट्रिब्यूट मान बावनाय दङमोन बेयाव थांना फैबाय आं लोगो मोनफैस्लामाखै नै A friend from Bhutan. Hello, welcome to India, brother. Thank you. How do you like here? Very fine. Nice place, nice people. Yes. Thank you so much. Thank you. You came alone from there? Yeah, I came. Ma club isna? Gelepu Motorcycle Club. Gelepu Motorcycle Club. Okay, nice brother. Nice meeting you. दे बेनिफ्राय जोंना आरोबाव अर्गानाइजिं कमिटिनि नै जोंना प्रेसिडेन्ट आफादगिरि गोदो लोगो मोननाय गोबावथारसैमोन गोबाङा सिनाय जानो हागौ सिनायखागोन गोबाङानो आदा रनेनखौ दा बेयावहाय सेटल जाबाय आदाया ओमफ्राय बिराद समाजनि बिदिनो खामानि मावगासिनो दं दा लोगो मोनो आदा ने अल द बेस्ट Okay, thank you. औ ओमफ्राय दा बर' राइडाराबो गल्डेन लांगुर हाबखोनाङाखै वाव वेलकाम टु गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाब दे मोजां दा औ अके एक्टरफोर एक्ट्रिसफोर गैफाया नामफोराबो दंखायो नै आदा बिदाव सोरनिबा सोरबा नाम गैया आरो रिंखां औ बिदि आरो ओ हिरो दिनैनि जोंनि बुंनि लेंहरजानाय आलासि दे बेबो जोंनो मेहेर ब्र इज ए स्पेशल टुडे इनभाइटेड आलासि एन्ड द गल्डेन लांगुर टीम जाय डनेट खालामदों येस बे ट्रफिफोरखौ जाय डनेट खालामनाय टीम गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाब wah गाखोबाय वाव गाखो ओमफ्राय सालायदो जोंना हिरो वेलकाम नै जोंनि निसिमानो सालाद फ्रेना गाखोबाय ट्रफिखौ लानानै येस
Now entry to the playground. Playground now entry जाबाय. माने फोथाराव हाबबाय प्रग्रामाबो जाखांजाबाय एन्ड दिस इज द स्टेज आलासिफ्राथ' फ्राय रेडिसै येस हेलो हेलो बिनानाव yes wow guys wow great जोंनि गेजेराव अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनिफ्राय मोसाखावरि पिसगा बर guys great what a demo जाय ट्रफिखौ लानानै हानजा सुरदों बे ट्रफिखौ मान बावनाय हाबाफारियाव जोंनि मानगोनां आलासि बिथांमोना आगान सुरबाय मुंख्लं दिजाब्रां नखरनि check. जोंनि गेजेराव दिनैनि बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लादों JBFC बाजुगाव फ्रम गसाइगाव बेजों लोगोसे खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब धालिगाव गसंनो थाखाय खावलायहरनाय जाबाय अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल आशीष मांगे गाहे तव जय गाथा जनगण खेलानो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनि मानगोनां स्पर्ट्स EM मिस्टार गावबायसा बर' Talia, हामबायदों सार दिनैनि जागायनाय हाबाफारिखौ ओंखाम जाफैदों आं नै बिनानावखौ लोगो हमदों एबाराव दिनैनि मेहेर गोनां आसि वेलकाम एगेन टु चिरां ओमफ्राय माबोरै दङ मोजां ना आरोबाव फैबावबाय ओरैहाय जोंनि चिराङाव औ माने मोजांखौ बयबो हांख्रायखायो
आवगायलांबाय था बिनानाव बिदिनो ना नोंथांमोननि सापर्ट मोनोबा आवगायलांबाय थागोन ओमफ्राय आङो माखासे बिदिनो प्रग्राम फुटबल टुर्नामेन्टफोराव आदानि भिडिअ लानायफोरखौ नायबाय थादों माला लोगो हमहैनो मोनगोन जाबाय दंमोन माने खेलाया ओपनिं जाबाय नालाय बमा गावगासिनो दङ नै बागदावलाय माने जोंनि खाथियाव गावना होबायना नै आहा जोंहा रायलायफुबाय थानायावनो सेस दे जायखिया होमब्लानो एसे रेस्ट लादो बिनानाव ना दे दा लोगो मोनफिनगोन औ लोगो मोनगोन ओमफ्राय फैफानायफोरा बिसोर दे बिनानाव दे बिराद मोजां बे बिगामि बिनानाव औ आं नुखाबाय औ दे जोंहा बेखौनो बावदों आसलखौनो खाथि औ लोगो मोनलायबाय थायो बिराद मोजां मोनो नोंखौ माने बेफोरबायदि हेफाजाब होयोना गोजाननि फैबा लकेलाव थानानै गुड जब दे